अनजलि दैमारिया सासे फैलार लिडार बिथाङा सोर आंथ' सिनाया आंबो सिनाया नाथाय बिथाङा डक्टर अनजलि दैमारि मेडाम बायदिखौ जे फेलियर लिडार होनफैदों आरो बिथां बायदि रावबो सिनायै मानसिजों थाङाखै मायाखै दे मानिनानै लाबावबाय नाथाय नोंखौहाय बा बिथांखौ सोर जे बै गोदान पार्टियाव हाबहैदों बा लेंदोंमोन होनना बुंदों बेखौ प्रुफ होफैदोब्रा रायजोआलाय प्रुफसो नायगोन ना आं रबिन्द्र बसुमतारी हिसाबै आंखौ बे गोदान पार्टियावहा जयेन जादों होननानै बुंनायखौ आङो गावखौनो बिराद दुखु मोनदों खारन आं सानदों बिथां अनजलि दैमारिनि दैदेननाय बे आफादखौ बुङालासिनो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ बुंबा आं एसे गनायगौमोन मानो होननानै आंहा अनजलि दैमारिनि दैदेननायाव जेबो बिसास गैया खारन अनजलि दैमारिया सासे फैलार लिडार बर' हारिनि थाखाय खारन बिथांनि मावलांनाय जिखिनि खामानि जों नुबोदों बिथांनि बे मावलांनायाव जोङो खुनु दिना देरहानाय नुफेराखै आरो बेनिखायनो बेबादि फैलार दैदेनगिरिजों कम्पेयार खालामनानै जोंखौ बे आफादाव बे पार्टियाव हाबदों होनना बुंनायावसो आं बांसिन दुखु मोनदों खारन जों सानो अनजलि दैमारि बिथाङा जि मोनसे पार्टि दादों डेम'क्रेटिक राइटखौ लाना दादों नाथाय बेसेबां साक्सेस जागोन जोंहा सन्देह दङ आरो बिजोंहाय जोंनि ओनसोलाव राजनितिक मोजां बिसार होनो हागोन होननानै आंहा फोथायनाय गैया बेनिखायनो बे गोदान पार्टियावहा आंखौबो जयेन जादों होनना बुंनायखौ आङो माब्लाबाबो गनायनो हाया आरो आङो जाय बुंग्रा बिथांखौ आं धिक्कार होदों आरो आयेनगत भाबै बिथांनि सायाव बिसार खालामनो थाखाय आं आयेनखौ खावलायदों जोंहाबो बै अनजलि दैमारि मेडाममोन बायदि जाय समाव बर' आइजोफोरा रेप खालामजानाय बै समफोराव अलखद जानायफोराव बिथांमोन बायदिया खुगा सिनाय हो माबायदि बिथांमोना दावराव खालामबोदोंमोन आरो नांबोदोंमोन बैफोरबायदिखौ फेलियर लिडार होननो दे होनबाय नों साराब्लाय नों गेदेरमायाब्लाय बेसेबांथो साक्सेसफुल बेसेबां गोजौसिम बिथाङा बुंदों ह जे डेम'क्रेटिक बेवहाय बयहाबो मोन्थाय दं जिखुनु पलिटिकेल पार्टि दानोबा माबानो थांनो नाथाय ओरैबायदि जावगासिनो दं बेराफारसे बेखौथ' रायजोआ बुजियै गैयाना दे अनजलि दैमारि मेडामा नों फेलियार दे अब्ला नों सारालाय बेसेबांथो साक्सेसफुल बेसेबां गोजौसिम सोर साबैसे सिनायो जों हरनाय जाम्बा जग्ला थिरामबाबो एसे एनै नै आसोला सिनायबावगोन नों सारखौ सोर सिनाय आंनो सिनायबावा आंबो दुखु मोनदों नों जेरै दुखु मोनदों अनजलि दैमारि मेडाममोन बायदिखौनो फेलियर लिडार होनबावबाय डेन्जारलै गावदि बेसेबां साक्सेसफुल बेखौ सानग्रोआ लाबानो गावबो जे बेसेबां आं बेखौ बुङा नोंहा जेबो कन्ट्रिबिउसन गैया माया हारिनि गेजेराव खिन्थु दुखु मोनो आरोना माने मानो थाबथा होलायबाय थायो आरे मिलायनो हायाबाबो थुलुंगासो होनांगौब्रा मोजां मावलांथों माथों रायजोआ मोजां नुबा रायजोआ सापर्ट होगोन बेफोरबायदिसो जानांगौ नट आउट जोंहा बुंनो राइट गैया नोंथांमोना बैसोआवबो सिनियर लेखा फरायावबो गोरोंसिन जानो हागौ जोंलाय टेम्परारि एमएल'सो जाम्बा जग्ला एमएल'सो जोङो लेखा फरायावबो गोरों बैसोआवबो गेदेर अब्लाबो सारमोन बायदिया नोंथांमोन बायदिया बुंनांगौसो जे जिखि पार्टि दाया मानो फैया मानो मोजां मावलांथों रायजोनि थाखाय बेखौनो लुबैयो नै बिदिल' बुंनांगौब्रा माबा आंखौ लेंदों मादोंनो सोरबा लेंदों प्रुफ होफैदोब्रा आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा डाइरेक्ट बुंबानो जाबाय